ke jotono khulumkha tini जों गौर गौर ने अभियान खाली माने 12 बुट न तैगै जेआव जे फाइ माजा फाइजा सिनि मेरेम बतंगु सिनि कार्यकर्ता जतन तंगु जे जों तावखानो चलाय तंखो तैबो नग नग जों अभियान खाली आसुन जतन खंदो बाय तिनी 12 नंबर बोर्ड टेलेमरा अंदारो गौर गौर बीजेपी ने अभियान चलाय तंगु और ताबक जों 12 नंबर बोर्ड ए नग नग कासगै आसिनि बीजेपी नि नब्रुं थांगै कक्लाम पान्दानि बिसिंति सिनि बीजेपी नि सिम्बल जों खेपालाय दं अब हायकेनो सारा त्रिपुरा राज्यगोनो जत एसेम्बली नि कन्स्टिट्युएन्सी नि अंडर नि बुथ वाइज जत जगावनो गौर गौर बीजेपी चलाय तंगु ते अबनि बगै जतनो खाका हामियाफोर ते जत कामिगोनो जनजने आम साइगो नक नक कासगै बीजेपी नि 5 बছर ओ 5 बছर कायनि सकां बुसुक जरातैबो ओ त्रिपुरा हास्तेबो हामारि फाइका ते भारत हा कतर बीजेपी 2014 फाइमनि परे बुसुकबो ओ देश उन्नति इंखा ओ देश शांति श्रृंखला प्रतिष्ठा खाइमानखा आब्रनो तैगि सिं जत नक नगनो ओ कग्नो तिनसावनि नाइगे ते त्रिपुरागो तेबो उन्नति शांति निरापत्ता ते और जागाव तेबो त्रिपुरा हानो सुपार स्टेट खैनि बांगै तमा बते बिसिनि सामु बतांनां आब्रगनो बतैगै जों नक नक न खुनु खुंकासगै तमाबो मानखा तमाबो मान्या खनागै बेबाग जागावनो सिनि कक्लाम पान्दानि बिसिंतै नक नक बीजेपी नि कैंपेन चले दं आबनि बागै ओ कैंपेन नि बिसिंतै जतना हामबाय ते सबानि सिबाय भारत माता की जय भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद जतना हामबाय।